नोंबो प्रेस क्लाब सम angka kuai han to terus lah चैनल बा चैनल ने angka to Horselai TV social media aja YouTube apa 1 2 3 4 5 6 7 8 8 7 mang supaya pilih itu udah अनलिमिटेड होगा अनलिमिटेड আছে বুজা খা বলতে বরক সাও সিমনাও হাयै नों ताहायना आबो हाय उल्टा पल्टा न्यूज खाइहिंसौ एक्चुअली आन आइडि हाकाय मियादाव सगां कायसा आरो डॉक्टर बिश्वजितनि सामं जे बान थेरि माने ते लामानि बागे बनो निहिलाय माने आ न्यूज आनि चैनल तेरि माने दङ काबनो दा बरक जाजाय आंखाबो तां साइमालिया बापारा गामा आमो खायमा हाकाय आखालिया सरा स्कुल उकलकनि जालाय बारि थामन लामा आबो बान बायै लाइमें तका बिसा काय दङ हापो ओंखाय आते हिनै बनो सावै आ पारन बरक बनो कयहरि बखायरिका माने आरो रुगितलांनाय फायमानि ब गारि कबाय नगै अरे सरि लामा कबाय नगै गारि लाइमाले हंका बाबनो तैया कय आ आमसानि लुकरो बेक सावै बाबनो खायरिमानि कक्ता ओंखाय ते कायसा हंकाय आबो यांगो दागिया पारंगै अंको रांनि तैसा हामानि आ जागाव सरस्वती जे बिसि आ जागाव ता आमखा लामा पिस बाइक लाइजा हंका बनो सालाम दिदि हिनै बनो आने एंतै आ पारन बरक न्यूज खायरि मानिता ओंका आबनो तैनो बरक आतिखै खायकना हनि वानसो कथा बुंनि जे कक मते खरा बुसुराव बो फायगोना ना मतेनि बरक बुमानि आं जे साइमा मते तो 6 जना जते आं नुखा ओमफ्राय ते नुगलिया अनेक जागा बुखा अर बखरको बुखा अर बुखा आं पुइलाव अंकै तो टिफिन चाइ तंमानि कयटा समया म एप्रोक्सिमेटली ताबुंनो होइते 2-2.5 घन्टा सिगां रंना नों बर थाना हिन थामोना आं थांमाका आगरतला थांमानि गारो फुंनि माइसे जे थामाब्ला टिफिन चाइ तंमा जरो टिफिन खायता खयजों टिफिन फालाय तंब्ले ओंका टिफिन खाय तंमानि ओंखाय जुवाक नोंजाक बरक मासा दङ मांनि जुवाक नोंजाक मासा दिनां मिदासे फाइसिं फायनो नों कक सापायता गां साका ठीक আছে गावलखाय ते खरसा फायै सावो नों माखिचा कक दङ ओं चा दखान हिमगादिन साव लामा इननि जे चा दखान आ जागा हिमगादिन साव ओंका आं तो ताम बरक साव ओंका थांका थामाने आरो सबसासिको सबसा या थांदरसिको थांकाय न जानो जेतलांनाय न बुखा बुआ परके जतन फायबे आ जे नना फायगा दे नना ओंखाय आरो बरक जनो पालके बुखा ओंखाय उलखाय मासा कायसाव मनो पाइसिखे नै चा दखान उकलो कायसा कतंगला बागान चा बागान आयन खासि सप्रे न नायता 20 दिखने उलखाय आमतिखे गमानि परे ओंखाय आं कुनरकम माने आंनि साक बाचिरि आतरखौ खायमा हेके फाय आङो खवाइदि गिलाय फेकता बनारो किति प्रसादा किप्रसा मांग जतन मासा काय तंग रिथुकलब जाक तै जे रिथुकलब जे रंग सिनेमा रक्तरे त मासा न सिला सिनिवो हायपान बुमुले माय आं बिनि ननो निनि ननो बय सिमने याकार हाका ना निनि सागनि मानै खने बाहायरो बदन आनि फोन चेक नारखा फोन चेक दि नै मोबाइल फोन आव चेक नारखा ओंखाय तै पकेट आनि यांगो गतंगनि चार्जर तमन गदां फिसा तंगमन आव बुक्रिखा ओंखाय नों ता बंनि बागै ताम खालायनाय बंनि बागै आं तो आनि मोबाइलाव जेतु चेक जागवा थानावाय फेर खायनाय जिदि एन्ट्रि खायनाय बरक सिनिया जेतु फेबा ताबुक जों साइमनो त्रिपुरा हास्टेबा गोबां